हाबा खुस्रि हाबा जानाय बेबायदियैनो गोबां मोसानाय दङ। आं हले गनाया। बार, हा, दै, अर आरो अख्रां बे मोनबा गुबै सान्थौखौ लानानै बाथौ धोरोम। मा होनदों बियो? मा होनदों? सोमखोर, बिनि दैदेननायावनो माखासे खामानिफ्रा सोलिगासिनो दङ। सोमदोन, नों आंखौ नागारगोन नामा? नै बेजोंनो जुलियाखौ सोरबा दुथाङा गाज्रि खालामलांबाय। सम्बारुनि फिसाजोखौ बरबाद खालामनो हानांगोन। नैबे खाम आरो नैबे सिफुङासो आंनि जिउनि लोगो।